दा बेखौनो बुंगोन जों दिनै हिमालय हाजो सेरफां संख्रि हाजो ससाइटिनि जानानै जों दिनै बेवहाय गोबां सिगां समनिफ्रायनो जोङो माजे माजे बिदिनो डिउटि खालामबाय थाखायो। दा बेवहाय नै दिनैनि दिनाव जोंहा दाखालिनिफ्रायनो माखासे दंफां गायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौबो जोङो मावगासिनो दङ। दिनै फ्राय दंफां गायनाय हाबाफारिया जोब्बाय। दा बिनि गेजेरजोंनो जोंनि माखासे सेंग्राफोरा ओरै मेन फाग्लायाव माखासे डिउटिबो होदोंमोन। दा बेवहाय माखासे ना सारग्रा सुबुंफोरखौ नुनानै बिथांमोनहा एसे होसोलांनाय बायदि जादोंमोन। दा बेवहायनो बिसोरखौ होसोलांनायाव माखासे बेबायदिनो हाजोनिफ्राय दंफां लाबोबाय थानायफोरखौ नुनानै जोंनि माखासे डिउटि खालामग्रा सेंग्राफोरा होसोलांदोंमोन। दा बेवहाय होसोलांनायाव जायफ्रा दंफां लाबोग्रा बिथांमोनखौ मोनाखिसै, बिथांमोना दंफांखौ गारनानै खारदों। बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ होसोलांस्लाबनो हायाखिसै। दा बेवहाय दिनै जोङो बे दंफांखौ मोननाय जादों। दा बेखौहाय जोङो जोंनि हिमालय सेरफां संख्रि हाजोनि ससाइटिनि जानानै जों बेखिनि हाबाफारिखौ दिनै मावदों। दा बेखौनो जोङो बुंनो सानदों जे जाहाथे जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय सरकारि लेभेलनिफ्राय जाहाथे बे दंफां हानाय जेनाखि सिखावफोर बिसोरखौ मोजाङै डिउटि होयो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय। बेखौ जोङो जोंनि संख्रि हाजो ससाइटिनि जानानै एनजिअनिफ्राय जोङो खावलायदों बेखौनो, जाहाथे जोंनि बे ओनसोलाव दंफां लाइफांफोरा मोजां रोखोमै देरनो हायो। बिनिखायनो जोङो जोंनि ससाइटिनि जानानै जोङो खावलायहरदों। दा हाग्रा बिफाननि मावख'आथ' जोंनियाव दङ दंनायालाय। जोङो फ्राय बिदिनो माजे माजे बिथांमोनखौ डिउटि खालामनो थाखाय खावलायोबो खावलायनायालाय। दा बिथांमोनखौ मालाय मा बुंबावनो, जोङो जोंनि ससाइटिनि जानानै बिथांमोनखौ खावलायनाया खावलायबायानो थायो। खिन्थु बिथांमोना बेबायदि बांद्राय डिउटिखौ खालामनो हाया। मानि खारनाव जों बेखौ बुजिनो रोङा। बेखिनियानो। दा बे दंफांखौथ' बे दंफांखौ दा जोङो मोननाया माने 3 किबिसो जागोन दा जिखिनि जोङो मोनबाय। दा बिथांमोना माखासे खिजानि गोबां समनिफ्रायनो रोगाबाय थादों। दा दिनै जों मोननाया 3 किबिसो जागोन। बेखिनिखौ जोङो मोनदों आरो बेखिनि जों जिखिनि दंफांखौ मोनबाय बेखौ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनो गथायनाय जागोन। গাছ শেষ কৰাটো খুবেই ভাল হৈছে। আপোনালোকে হয়তো NGOৰ পৰা যিখিনি কাম কৰিছে ভাল কাম কৰিছে। আৰু আমাৰ বাটাবাৰী ৰেঞ্জৰ আণ্ডাৰত উত্তৰকুছি কেম্পৰ আণ্ডাৰত যিহেতু কাঠখিনি ধৰা হ'ল, আপোনালোকে যিটো সহযোগিতা কৰিছে আমাৰ লগত সেইখিনি খুবেই ভাল হৈছে। আপোনালোকে আৰু ভৱিষ্যততো এনেকুৱা ভাল কাম কৰিব লাগিব। আপোনালোকৰ সহযোগিতাত আমিও কৰিম বা আমাৰ সহযোগিতাত আপোনালোকেও কামটো কৰিব। এনেকুৱা ধৰাধৰি কাম, যেনেকৈ কাঠৰ হওক বা যিকোনো 2 নম্বৰী কাম। এই হিচাপত ঠিকেই আছে। আমি যিখিনি পাৰোঁ আপোনালোকক সহায় কৰিম। কিমান মান গাছ শেষ কৰিলে? গাছ শেষ কৰা 3 পৰা 4 কেবি মান হ'ব। এই ক্ষেত্ৰত ধৰক চোৰাং ব্যৱসায়ীখিনি ধৰক সিহঁতে চান্স পালেতো কৰেয়ে, কিন্তু তাৰে ভিতৰত আমি ৰোধ কৰাৰ কাৰণেতো ৰহ চেষ্টা কৰি আছোঁ। লগতে আপোনালোকৰ NGOৰ পৰাও চেষ্টা কৰি আছে। এইটো ভাল আৰু ভৱিষ্যতে কৰিব লাগিব আপোনালোকে বা আমিও কৰিব লাগিব।